हिंगे बाहाय तंबाय खाजने मारते किचिन संखा खायो नरबो जतन काम करना तंगना हनै हिंगे आं तिनी हायना हाय तै किसा नरनि बागै काब्रु टीचर भिडियो नटियो एक्सप्लेन खाय तुबुय फेगा नर नायतोनि इन भिडियो न पुलानि सिमी पाइथाक जरा जों काहाबकिना सायमलाना इन भिडियो नि बिसिंगथै इन काब्रु ऑफिशियल म्यूजिक वीडियो बोचेनल रिलीज खायजानाय एबा के जों बोचेनलनि बिसिंगथि नुगै मोननाय ताई जों आब्रो सायमलानाय इन काब्रु ऑफिशियल म्यूजिक वीडियो खायतनिबो सब हेल्प खायगा एबा के सब सुबाखा नरकनि नायतोनि इन भिडियो न पुलानि सिमी पाइथाक जरा पुलावनो जों सायमलानाय कास्टिंग सब तो कास्टिंग तंग जेखान टाइ सुमाली फादिंगि जों तो सायमलायनो कैमरा एंड एडिटिंग सब तंग कैमरा एंड एडिटिंग तंग चिनि ताकक हेमंत रिया फादिंगि जों तो सायमलायनो सिंगार एबा खरां रने सब सिंगार एबा खरां रने अंखा वन सुगनाय हा ब्रो फादिंगि तो सायमलायनो इ म्यूजिक बो स्टूडियो रेकॉर्डिंग खायजाका इ म्यूजिक रेकॉर्डिंग खायजाका लंगत्राय स्टूडियो हिंगे बाप संग नरक इन चिकन सा वीडियो नि बिसिंगथि काहाबकिना साय नमांखना इ काब्रु ऑफिशियल म्यूजिक वीडियो खायतनिबो सब हेल्प खायगा एबा के सब जुबाखा फाइडिंगि जों तो सायमलायनो इन काब्रु ऑफिशियल म्यूजिक वीडियो बोचेनल रिलीज खायजानाय एबा के जों बोचेनल नि बिसिंगथि नुगै मोननाय इन काब्रु ऑफिशियल म्यूजिक वीडियो रिलीज खायजानाय SR ब्रो प्रोडक्शन यूट्यूब चैनल नि बिसिंगथै ताई इन म्यूजिक वीडियो न जों दाखिना नुगै मोननाय इ मास नि बिसिंगनो रिलीज बो खायजानाय हिंगे बाप संग जरके बो टाबो काब्रु नि टीचर वीडियो रनो नुगिया खरगमै तंखांके आं आंनि वीडियो नि डिस्क्रिप्शन लिंक रिवि नाय नर गियान रिफना थांगाय नाय मानो हिंगे बाप संग इन वीडियो न नुगै बाहाय नांजाखा कमेन्ट बॉक्स कमेन्ट कैसारि ताई वीडियो न नुगै साजागै तंगे वीडियो न कैसा लाइक रिवि तै नर नि लगिरक बाय शेयर खायनानि तापकदि हिंगे बाप संग जरके बो आने चैनल कताल फाय तंगे सब्सक्राइब खायको हंगे प्लीज ताबनो सब्सक्राइब खायै गाना नि बेल आइकन सिनै ऑल प्रेस किनादि तामने हिंगे आं जेफ्रो कताल वीडियो अपलोड खायो आपनो जतन सिसिका नरन अरन नोटिफिकेशन सगैना बागै हिंगे बाप संग वीडियो तिनि बागै आसुगना हायना हाय मालाय पिनै नर बाय कताल आपदेनि बिसिंगथै तै नर जतन काहाम गुरुंना तंगदि।